ছাৰক সম্বৰ্ধনা জনাব খুজিছে সূৰ্য গয়াৰী আমাৰ তেখেতে এনডিপি হয় বহুত বছৰ জেলত থাকিলে ছাৰ নতুনকৈ ওলাই আহিলে তো তেৰে নাম বুলিও বিখ্যাত তেখেতে আৰু লগতে আছে এন আমাৰ বীৰবাইলাং এখেতে এন বীৰলাংবাই এখেতেও বহুত বছৰ তেনেকৈ হেৰি থাকিলে আমাৰ এক্স এনডিপি হয় তো ছাৰক সম্বৰ্ধনা জনাব ধন্যবাদ থাকিল সাবাইকৰ ইয়াৰ পিছত আছে আমাৰ উপেন বসুমতাৰী দাদা ছাৰ দাদাও সম্বৰ্ধনা জনাব ধন্যবাদ থাকিলে खुलुमबाय लोगोफोर सायखं इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय आङो दा मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों मा जायगायाव थांगासिनो दं आङो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्ला मिथिनानै मोनगोन अखा हागासिनो दं दायो लोगोफोर दा बर्थमान बोथोरा बिराद मोजां दाहाय बोरै जागोन मिथिया जायफ्रा मोजां मोनो ब्लगखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर दायो खावब्ला थांगासिनो दङ नारनांसिगोन नांथाबाय गारिया नारनांसिगोन दायो गारिखौ दै बोहैदोंमोनलै बेजों ओमफ्राय नै हाखरा नारलायनांगौ जाबाय दायो लोगोफोर नै थांबाय हाबायलै लोगोफोर जेने थेने नोगोद उखुन्दै गखाबाय क्लास डिस मायाबा खामजोब्बाय होनदां बिराद लेथ्रा मोनामदों उखुन्दैयाबो मालानि समाव पाक्का जागोन सोर सरकारा बानायगोन बे लामाखौ इसोरासो मिथिसिगौ आरोना लोगोफोर क्लास डिसा खामबायनो एकदम बिराद लेथ्रा मोनामदों मोनामजोब्बाय उखुन्दैया बिराद लेथ्रा मोनामबाय क्लास डिस खामबाय जाहैबाय बिराद लेथ्रा गोसोम दुङा गबाय होमबा थांबाय थानाय लोगोफोर खावब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय भिडिअखौ थ' गाखो जोंना नै खिथु उनावसो A few moments later. लोगोफोर नैबेनो जाहैबाय खावब्ला सेन्टार जोङो दङ दायो खावब्ला सेन्टाराव खावब्ला सेन्टारा बेनो आरोना लोगोफोर बिराद गोबावनि उनाव दिनैयो फैनाय जादों खावब्ला सेन्टाराव मानि थाखाय फैदों नायलांबाय थाब्लानो मिथिगोन आरोना लोगोफोर खावब्ला सेन्टारनिफ्राय मानगोनां अशक सिंघाल सारा दायो थांबाय आरोना बेनिफ्राय दा जोङो खावब्ला सेन्टारावनो दंथ'यो दा जोंना गारिया नै दायो खावब्लानिफ्राय जोङो दायो सफैबाय नारायण खाथियाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय एमएलए सारा नैयाव हाबहैबाय मानगोनां आसामनि मन्त्रि अशक सिंघाल सारा नैबे न'आव अपेनिं जागोन खोमालै दिनै बे सिङाव हाबनानैसो देखायनोसै र' ইয়াৰ লগে লগে নাৰায়ণখাতি মহিলা সমিতিৰ সভানেত্ৰী দেৱেশ্বৰী ব্লক প্ৰগ্ৰাম মেনেজাৰ বিপিএম নুৰমুল্লা ডাঙৰীয়া 1 hour later. नारायण खाथिनिफ्राय दायो ओंखारबाय दायो मावरियाफोर थांगोनदां मावरियाफोर थांखांनायनि उनावहाय जोंनि बादासिपुरावबो थांगोन बिदिब्ला देखायलांबाय थानाय लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय जोंबो गाखोनोसै गारियाव जोंनाथ' गारिया डेन्जारसो नै सुमुसो टाटा सुमु औ लासै जोंनिया लासै जोंना सुमुसो ना टाटा सुमु लोगोफोर दायो मोनफैलायबाय मावरियाफोर जोङो खावब्ला थांबाय खावब्लानिफ्राय नारायण खाथि थांबाय ओमफ्राय दा मोनफैबाय मावरियाफोर आरोना नैयाव मावरियाफोराव दायो नैबे सादिकियाजुलि मण्डल थावनि मावरियाफोर नैबेयावहाय एसे सावरायलायसिगोन
गाहाय आफादगिरि सोमदोन बड'सा बिथांखौनो खावलायबाय। ছাৰক সম্বৰ্ধনা জনাব খুজিছে সূৰ্য গয়াৰী আমাৰ তেখেতে NDP হয়, বহুত বছৰ জেলত থাকিলে ছাৰ, নতুনকৈ ওলাই আহিলে, তো তেৰে নাম বুলিও বিখ্যাত তেখেতে। আৰু লগতে আছে এন আমাৰ বীৰবাইলাং, এখেতে এন বীৰলাং বাই, এখেতেও বহুত বছৰ তেনেকৈ হেৰি থাকিলে, আমাৰ এক্স NDP হয়, তো ছাৰক সম্বৰ্ধনা জনাব। ধন্যবাদ থাকিল, সাবাইকৰ। ইয়াৰ পিছত আছে আমাৰ উপেন বসুমতাৰী দাদা, দাদাও সম্বৰ্ধনা জনাব। ধন্যবাদ থাকিলে। এতিয়া আছে আমাৰ জুলিয়াছ বসুমতাৰী, আহক জুলিয়াছ বসুমতাৰী, এখেতেও সম্বৰ্ধনা জনাব। ধন্যবাদ থাকিল। লগতে আছে আমাৰ প্ৰকাশ চুৰিন, প্ৰকাশ চুৰিন আমাৰ হেড মাষ্টৰ হয় সোনাপুৰ LP স্কুলৰ, লগতে সেইটো এটা আমাৰ ভোট কেন্দ্ৰ হয়, তো একেলগে ছাৰক এখন স্মাৰক পত্ৰ আৰু সম্বৰ্ধনা জনাব বিচাৰিছে। এখেতে বুথ প্ৰেচিডেণ্ট হয় সোনাপুৰৰ অলপ কেন্দ্ৰৰ কাৰণে। আৰু লগতে আছে জোনাছ ভেংৰা, আমাৰ বুথ সভাপতি শান্তি বৰগাঁও, লগতে একেলগে এখন স্মাৰক পত্ৰ দিব। কেন্দ্ৰটো মানে খুব জৰাজীৰ্ণ স্কুল হয়, শান্তি বৰগাঁও স্কুল। লগতে আমাৰ মাইবংশ্ৰী বাকু সমাজৰ পৰা জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী মুশ্ৰী ৰবিৰাম নিৰ্মাৰী, তেখেতে আমাৰ ছাৰক সম্বৰ্ধনা জনাব, তো আগবাঢ়ি আহিবলৈ অনুৰোধ জনালোঁ। আৰু লগতে মাইবংশ্ৰী ব্ৰহ্ম সমাজৰ আমাৰ জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী বীৰেন বসুমতাৰী, এখেতেও ছাৰক সম্বৰ্ধনা জনাব, লগতে এখন স্মাৰক পত্ৰ দিব। লগতে ঢেকিয়াজুলি আঞ্চলিক ব্ৰহ্ম ধৰ্ম সমাজ, এখেতলোকেও সম্বৰ্ধনা জনাব। ধন্যবাদ থাকিল। এইটো আঞ্চলিক ओमफ्राय लोगोफोर दायो मावरियाफोरनिफ्राय ओंखारबाय, ओमफ्राय दा बाथासि थांसिगोन, बाथासि जोंनि आनसलिक मन्दिराव थांसिगोन आरोना लोगोफोर दायो जोङो मावरियाफोरनिफ्राय बाथासि थांगासिनो दं। जोंना नै गारिया डेन्जार, दा बाथासि थांगासिनो दं आरोना। ओमफ्राय बाथासियाव जि हायो देखायनोसैलाय आरोना लोगोफोर। आयै लोगोफोर बाथासि मोनफैबाय। लोगोफोर दायो मिटिङाथ' जोब्बाय, बेनिफ्राय ब्लगखौबो बारा गोलाव खालामला, ब्लगाबो बेखिनियानोमोन लोगोफोर। एसेनोसै, गोजोन्थों, जय बर' हारिनि।